खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों जाय बिथांमोना हाग्रामा महिलारिजों उन बिथांनि सेर सेर थाफायो बिथांमोनखौ लानानै थांखिनानै बिथां रनजित बसुमतारीया गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया पावाराव फैगोन। बिपिएफ राजखान्थि हानजाया बिटिसि ओनसोलाव नाम्बार 1 टप पोजिशनाव दं होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारीया गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। बिथां रनजित बसुमतारीया बुंथिदों जे हाग्रामा महिलारी बे हाग्रामा महिलारी बिथाङा बे समाव गोबां खौरां मेलनि गेजेरजों आरो खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों जे सेथि नाम्बाराव दं आरो सेथि पोजिशनाव दङ बिपिएफ राजखान्थि हानजाया। बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिदोंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै बिपिएफ राजखान्थि हानजानि थामहिनबा हाग्रामा महिलारिनि सेराव थानाय बिक्रम दैमारी, कास्तम बसुमतारी आरो बिथां प्रहलाद ब्रह्म बिथांमोना बाथ्रा बुंथिदोंमोन दे बिपिएफ राजखान्थि हानजाया फैबाय थानाय समाव सरकार दागोन आरो नाम्बार 1 पोजिशनावनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया दङ होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारी बिथाङानो बिपिएफ नागारसिगोन। बिथाङानो बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाखौ फोजोबस्रांनानै गुबुन राजखान्थि हानजाजों मार्च जासिगोन, गुबुन राजखान्थि हानजाजों गोरोबफैसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। अब्ला बिथां हाग्रामा महिलारीया बिपिएफ राजखान्थि हानजाखौ जुदि फोजोबस्रांनानै गुबुन राजखान्थि हानजाजों जुदि मार्च जायोब्ला अब्ला बिथां कास्तम बसुमतारी, बिक्रम दैमारी आरो बिथां प्रहलाद ब्रह्म बे प्रहलाद ब्रह्म मोनाबो हाग्रामा महिलारी बिथांजोंनो उन थाफानांगोन होननानै बा थांफागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। खम समनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआ बबेबा मोनसे दोलोजों राजखान्थि दोलोजों मार्चआप जानो थांगासिनो दङ। बिथाङा बबे दोलोजों मार्चआप जानो नागिरदों आं बेखौ मिथिया, खिन्थु खोब खम समनि गेजेरावनो बिथांनि बिपिएफ दोलोआ जोबसिगोन, मार्चआप जासिगोन आरो हाग्रामायाबो बिपिएफ दोलोनि गासै मानसिफोरखौ लानानैनो गावनि बिपिएफखौ फोजोबखासिगोन। कास्तम, बिक्रम ओमफ्राय मा होनदों सासे प्रहलाद बिथांमोनाथ' हाग्रामानि थाम्फै होग्रा साफा सुबुंसो, गतिके हाग्रामा महिलारिया बिपिएफखौनो फोजोबोब्लालाय कास्तम मोनालाय मानिथो इसु थाबावनो हागौ। गतिके हाग्रामाया जेजों थांगोन बिनि उनावनो बिथांमोना थाम्फै खालामबाय थाखागोन। इउपिपिएल दोलोआव हाग्रामाया जइन जाबा इउपिपिएल दोलोआव ओंखारबोनांगोन कास्तमाबो, बहाबा गुबुन पार्टियाव थाङोब्ला बे पार्टियावनो थांनांगोन। गतिके हाग्रामायानो गासिबोखा बिपिएफआव, हाग्रामा गैला माने आरो बहाथो बिपिएफ थाबावनो। मानोना बे समाव हाग्रामा महिलारियानो गावनि राजखान्थि हानजाखौ फोजोबस्रांसिगोन। अब्ला बिथाङा जुदि गुबुन राजखान्थि हानजानो बिपिएफ राजखान्थि हानजाया गुबुनजों मार्चआप जुदि जायोब्ला बे समाव कास्तम बसुमतारी, प्रहलाद बसुमतारी, बिक्रम दैमारी बिथांमोना बबेहाय थानो, बिथांमोना सोरजों थाना खामानि मावगोन। बे समाव हाग्रामा महिलारिया जेरै थांदों बिथांजोंनो लाइन बिथांमोनाबो फैनो नांगोन होननानै बा उन फैनो नांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। थारैनो बे समाव सोंथि जाखाङो दे बे समाव बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बुंनाय बायदि गुबुन राजखान्थि हानजाजों मार्चआप जामारगोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। मानोना नोंथांमोना नुनो मोन्दों जे बिपिएफ राजखान्थि हानजानि टप मोस्ट लिडारफोरा जेरै खाम्फा बरगयारी, चन्दन ब्रह्म आरो बे समाव नुनो मोन्दों जे बिथां हितेश बसुमतारी बिथांमोन बायदि गोबां टप मोस्ट लिडारफोरा बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएल फारसे बोहैबोदों, इउपिपिएल फारसे जगदान जादों आरो गुबुन दैदेनगिरिफोराबो बे समाव बिपिएफ नागारबाय। अब्ला बे समाव मोनसे सोंथि जाखाङो दे हाग्रामा महिलारी बिथाङा थारैनो बिपिएफ राजखान्थि हानजाखौ बिथाङा दोनथ'नानै गुबुन राजखान्थि हानजाजों मार्चआप जागोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। मानोना बे समाव सिगांनि सानाव बिथां रनजित बसुमतारीया बुंथिदोंमोन जे गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि हानजासिम
फैबाय दङ बा गुबुन राजखान्थि हान्जायाव थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो BPF राजखान्थि हान्जाया जोबस्रांलांसिगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो थिग बेबायदिनो दैदेनगिरिफोरखौ थांबाय थानायखौ नुयोब्ला बेखौ हमनो हायो जे BPF राजखान्थि हान्जाया बे समाव गोमोरलांनायनि लामायाव नामा बे मोनसे सोंथि जाखाङो आरो बिथां रनजित बसुमतारी बुंनाय बायदिनो बे समाव मार्च आप जामारगोन नामा BPF राजखान्थि हान्जाया गुबुन राजखान्थि हान्जाजों बे मोनसे गिदिर सोंथि दानिया फैदो बिथां रनजित बसुमतारी आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि खोब खम समनि गेजेरावनो BPF दोलोआ बबेबा मोनसे दोलोजों राजखान्थि दोलोजों मार्च आप जानो थांगासिनो दङ बिथाङा बबे दोलोजों मार्च आप जानो नागिरदों आं बेखौ मिथिया किन्तु खोब खम समनि गेजेरावनो बिथांनि BPF दोलोआ जोबसिगोन मार्च आप जासिगोन आरो हाग्रामायाबो BPF दोलोनि गासै मानसिफोरखौ लानानैनो गावनि BPF खौ फोजोबखासिगोन आं UPPL दोलोनि सासे आंबो सोद्रोमा हिसाबै आं बिथांखौ खावलायनोसो नागिरदों बिथाङा जुदिहे UPPL दोलोआव फैयोब्ला जेराव हाग्रामाया गावखौ जेनगोनखौ मिथिखानानै दिनै गुबुन राजखान्थि हान्जाजों मार्च आप जानो नागिरगासिनो दं सिङाव रायलायखोमागासिनो दं जोंनियाव मोननाय इन्टारनेल इनपुट बायदिबा रायलायगासिनो दङ बेनिखायनो हाग्रामानि देरहानायनि दायित्वखौ आं बिखा फोरदाननानै बुंनो हायो जे बिथांनो जोङो UPPL दोलोआ देबेरगाव समस्तिखौ होनो राजि जुदि बिथाङा UPPL दोलोआव हाबोब्ला आरो देबेरगाव समस्तियाव बिथांखौ देरहाहोनायनि दायित्वखौ आं गावनो लागोन आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय थाबाय बे पजिशन थार्ड पजिशन फर्थ पजिशन फिफ्थ पजिशन वान पजिशन सेकेन्ड पजिशन बे गावनि गोसोखौ सेटिसफाइ खालामनो बुंनाय रावसो किन्तु हाग्रामानि दैदेननायाव BPF दोलोआ जोबस्रांनो थांगासिनो दङ आरो बिनि थाखायनो हाग्रामानो UPPL दोलोनि जानानै देबेरगाव समस्तिखौ होनो थाखाय जों राजि जानानै दं दा 2022 बे BTC बिसायख'थि बेयाव बिथांनि मोनफ्रोमबो मेल मिटिङाव बिथाङा फोरमायो जे फैगौ 2022 मायथाइयाव BPF दोलोआनो 100% सौखा जागोन बेबायदि बाथ्रा आं बेखायनो होनदों बुंनाय आरो मावनायनि गेजेराव फारागथि दं सैथोआ जेब्लायबो सैथोखा BPF आ जोबनो थांगासिनो दंखायो बेखौ जोंनि BTR-नि 35,86,64,062 BTR बासि दङ जोंनाव भारतीय नागरिक जों साफ्रोमबो मिथिगौ BPF आ जोबनो थांगासिनो दङ आरो BPF आ गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिजों मार्च आप जानो थांगासिनो दं बे सिंनि खोथा आरो UPPL दोलोनि आं सासे सोद्रोमा हिसाबै सेकेन्ड खेब आं बुंबावबाय बिथाङा जुदि UPPL दोलोआव मार्च आप जाफैयोब्ला हाग्रामानि थाखाय देबेरगाव समस्तिया खुला जानानै दं देबेरगाव समस्तियाव बिथांनो जों टिकेट होगोन आरो बिथांखौ देरहाहोनायनि दायित्वखौ जों लागोन आरो आं गावनो मावगोन कास्टम बसुमतारी बिथांमोना बिक्रम दैमारि बिथांमोना गोबां बाथ्रा बुंथियो ससियेल मिडियानि गेजेरजों टार्गेट खालामो UPPL दोलोखौ कास्टम बिक्रम ओमफ्राय मा होनदों सासेया प्रहलाद बिथांमोनाथ' हाग्रामानि थाम्फै होग्रा साफा साफा सुबुंसो गतिके हाग्रामा महिलारिया BPF खौनो फोजोबोब्लालाय कास्टम मोनालाय मानोथो इसु थाबावनो हागौ गतिके हाग्रामाया जेजों थांगोन बिनि उन उननो बिथांमोना थाम्फै होलांबाय थाखागोन UPPL दोलोआव हाग्रामाया जइन जाबा UPPL दोलोआव ओंखारबोनांगोन कास्टमाबो बहाबा गुबुन पार्टियाव थाङोब्ला बे पार्टियावनो थांनांगोन गतिके हाग्रामायानो गासिबोखा BPF आव हाग्रामा गैला माने आरो बहाथो BPF थाबावगोन